गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय। चिरां जिल्लायाव दागगारि ओनसोलाव भुटान बर्डार खाथि दागगारिनिनो बावहाय मैया दाखालिफोर मोनायावहाय मैदेरा भुटाननिफ्राय फैनानै मैदेरा मोनसे न'खराव गाग्लोबनायखौ जों नुनो मोनदों। ओमफ्राय बावहाय बुंनो गोनांथ' जेबो गैया, बाख्नायजाथाव बा बाख्नायजाथाव खामानि मावदों होननानै बुंजागोन। जाय बुस्थुखौ जों दिनैहाय बुंबाय थायो, जाय मानसिखौ जाय आफादाखौ जों बुंबाय थायो, नाथाय बिनि गेजेरावबो बिथांमोना दिनै मोनसे मोजां खामानिखौ मावना होनायखौ नुनो मोनदों। बिनि उनावसो गुबुन गुबुन आफादा थांनायखौ नुनो मोनदों। थ' बे मानसियानो जाहैबाय बे आबसुनिनो दागगारियावहाय आबसु अफिसनि आबसुनिफ्राय बिथांमोना थांनानै मोनसे मदद खालामहैदों मोनसे न'खरखौ। मोनसे न'खरा माने बे न'खरा ओरैबायदि गोरिब अबस्था गैया, बिथांनि न'आव मैदेरा फैनानै गाग्लोबना थांनाय बा न'खौ सिफायनानै माइ माइरं गासैखौबो जानानै थांनाय नुनो मोनदों। थ' बावहाय आबसुफ्रा दिनैहाय मोजां मदद बा मोनसे न'खरखौ मदद खालामनायखौ नुनो मोनदों। बे जोबोद मोजां बाख्नायजाथाव बाथ्रा जादों। बेखौ जों बाख्नायनांगोन, बा मोजांखौ जों मोजां होनखानांगोन, बा गाज्रिखौ जों गाज्रि होनखानांगोन। बेखौ सिदा सिदि बाथ्राखा। खारन दिनैहाय आं नुनो मोनदों, आं नुफेराखै आगोलफोर बहाबाफोर बेफोरबायदिनो निउस मिडिया थांस' हायि जायगाफ्राव बिथांमोना होदों जानांगौ। थ' बेखौ जों बाख्नायनांगोन। थ' बिदिब्ला बिथांनि जाखिनि होनाय, जाखिनि मदद खालामनाय, बेखौ दान्दिसे नायलांबानो जाबाय। आङो बड'सा निउसनिफ्राय मोननैसो भिडिअ क्लिप्सखौ ससे बिथां जा आबसुनि दैदेनगिरि बिथांखौ बिथांनि जाखिनि स्पिच, बेखिनि जाखिनि बुंनाय मिडियायावहाय बेखिनिखौ आङो एसे हाख'ना लानाय जादों। बिथांमोना गाज्रि मोननांगौ बा मा दुखु मोननांगौ दरखार गैथ'वा। आं बिथांनाव बे भिडिअखौ लानायनि थाखाय बिथांमोनाव क्षमा बियो। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांग्रोदो एसे। दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा हिसाबै आं सासे दालाइसानिनो गाहाय नेहाथारि हिसाबै आङो दुखु मोनदों बे मादैनि न'खराव जे जोंहा बे मादैया जोंहा हौवा गैला, आदै गैला, बहुद गोबाव जाबाय थैनानै थांबाय। दा फिसाजो दङ सासे, जेनथेन गैजायैबाबो गंसे प्राइभेट स्कुलाव सोनानै फोरोंगासिनो दङ। आरो जोंहा फिसाला सासे दङ, बिथाङाबो भुटान मोनसे भुटान जायगायाव थांनानै खामानि मावहैदों। दा बेवहाय मादैनि न'खराव सिगां समावबो फैदोंमोन, जोंहा बे न'खौ एरखुलांदों। आरो गामिनियानो अननानै जोंहा थिं बेरा होनानै दोनदोंमोन। आरो दिनै थांनाय बिलिफां समावनो, बिलिफां समनि 7 रिंगासो समाव जोंहा बे मादैनि न'आव न'खौ इन्जुरखौ सौफ्लंलांनानै जोंहा माइरं जालांदों आरो बायदिसिना जालांदों आरो संख्रि गासिबो जालांदों। दा जेबो बायनानै जानो हायि बायदि अबस्था आरो बे मादैनि न'खराव। दा बेखौ नुनानै जोङो दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा हिसाबै दुखु मोननानै जे जोङो मादैनो थोजासे नङाब्लाबो माइरं जों एसे, दालि, सामब्राम, बानलु, संख्रि, सिनि, बिस्कुट, साहा पात गासैखौबो एफा एफा लाबोनानै जोङो मादैनो जा अनसुंथाइ होफैनाय जायो। फाहामनानै होफैनो थाखाय माबा मोनसे राहा लायो। आं बेखौ फरेस्ट मान होनो गोनां फरेस्टनि सार EMनि रन्जित बसुमतारिनिसिम आङो बेखौनो खावलायनो सानो। आबसुनि दैदेनगिरि हिसाबै बिथाङा सालायगासिनो दङ। बिथांखौ जोङो बाख्नायनांगोन बा गनायनांगोन। बा दिनैहाय बिथाङाबो फरेस्ट बेंगिरि बिथां रन्जित बसुमतारि, जायखौ बुङो XNDF-बिनिफ्राय देरहाबोनाय बिथां बिआर फेरेंगा, बिथांनाव खावलायनो गोनां जादों। नाथाय होमबालाय बियो दिनैहाय बेफोरबायदिनि फारसे रन्जित बसुमतारिया सांग्रांथि गैया आरो दुरबलथाया दङ। खारन दिनै बिथाङा गोबां जायगायावनो मा होननानै बुंदों, दै खुलिनानै हैदों। दागगारियावहाय दै लोंनायनि दै माबा माबि खालामनानै हैदों। दिनै बेफोरबायदियाव हास्लाबाखै जानो हागौ, हयथ'बा दिनै आबसुआ दिनै बेखौ दिनै खावलायनो गोनां जादों। जों दिनै गासैबो बर' रायजो राजाया, मानो होननानै बुङोबा बे दालाइनि आबसुनि दालाइसा नेहाथारि बिथांखौ जोङो बाख्नायनांगोन। जों
जिखुनु समावनो दिपेन बर'आ हयतोबा नुस्लाबाखै जानो हागौ बिनि फैखांनायनि उनावनो बेखिनिखौ मैदेरा गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों आरोखि जोङो बेसिम थांनायनि खोथा बुंदोंमोन दाखालि जिहेतु रेलि होदों बहाबो बुंनांगौ जेबो गैया नाथाय बे जाय आबसुनि नेहाथारि जों बेखौ बाख्नायनांगोन आरो बिथाङा खावलायबावदों रनजित बसुमतारीखौ खावलायबावदों जे बिथाङा माने न' लुना होनांगौ बा न'खौ रिपेयार खालामना होनांगौ बेफोरबायदिखौ खावलायनायखौ जों नुनो मोन्दों आरो बिनि उनावहाय मैयासो आं नुनो मोनबावदों UPPL निफ्रायबो बेफोरबायदियावहाय मोनसे मदद बा हेफाजाब होनो थांनायखौ नुनो मोन्दों थ' जिखियानो जादोला बेखिनियावहाय थिगैनो दङ आबसुफोरनि जाखिनि हैनाय आं बाख्नायदों आरो जों बेखौ बाख्नायनांगोन बा बुंनांगोन बा सोंखारिबाय थानानै जोङो जिखुनु बिथिङावनो सोंखारिनाय बा सोरखौबा बखिनाय बिदि खालामबाबो जाया नाथाय जोङो सोरबाया जुदि मोजां मावदोंबा बेफोरखौ जों होनाया बा खोन्थानायाबो मोजां बिसिमहालागै आङो बुंगोन बिथां रनजित बसुमतारीखौ आबसुफोरखौबो मोजाङैनो दङ मोजां जादों खिन्थु फेरेंगानि खोथायावसो एसे बुंनो गोनां बायध'था जासिगोन एसे बुंनो गोनां जासिगोन UPPL नि बाथ्राखौ आं बुंगोन UPPL आ दिनै चिरां डिस्ट्रिक्टआव जोंहा रिलिफ केम्प दङ चिरां डिस्ट्रिक्टआव नैबे सिसुबारियावहाय नाथाय बेखौ दिनै बिनि गेजेरजों दिनैहाय मैदेरफ्रा माथाम माब्रै बिसोरनि फिल्ड गेजेरजों न' सिफायना थाङो न'आ ट्रिपाल आं दाखालिबो बुंबावनाय जादों बेखिनि बाथ्राखौ बावहाय रनजित बसुमतारीया बिथांमोननि सायाव मा सिन्ताधारा खालामदों आरो दिनैनि बे खुंथायाव थानाय CM बिथाङा मा सिन्ताधारा खालामदों ना बिथांमोनखौ बेफोरबायदिनो दोनगोन ना बिसोरखौ बेफोरबायदिनो गोदाव सोराव खालामनानै दोननो सानखो आंनि सोंथिया बिबो मानो होनना बुङोबा दिनैहाय जोंनावहाय माइन'रिटि जानो हमदों जों बर'आ आरो माइन'रिटि जानो हमदों सोरबा मुस्लिमा माइन'रिटि जानो हमदों सोरबा एसामिस सोरबा राजबंशी गासैबो जों आसामाव थानायफ्रानो माइन'रिटि जानो हमदों जों आसामिस बा बर'फ्रा बा गुबुन ट्राइबा खिन्थु दिनैहाय मेजरिटि जानो हमदों सोर आदिबासिफोर मेजरिटि जानो हमगासिनो दङ बेफोरबायदि दा बिनि गेजेरावनो जुदि बिसोरखौ जुदि जोंनि जि जायगायाव हा खालि दङ ना बिथांमोनखौ दोननो थाखाय CM आ जायगाखौ नागिरना मोनाखै नामा बिसोरखौ दिनै बबेबा हादानावहाय 10टा न'खर बबेबा हादान मोनसेयावहाय 10-15टा न'खर बेफोरबायदि रानै एडजास्ट खालामनानै सोना दोनोब्ला थांनाय बोसोरफ्रावनो बिसोरनि बे प्रब्लेमा जोबसिगौ नाथाय बेखौ खालामा लाफानो बिथांमोना दिनैसिमबो मोनसे जायगायावनो मोजाङैनो मा होननानै बुङो मोनसे जायगायावनो रिलिफ केम्पआव दिनैसिमबो दोनबाय थादों आनखि बिसोरो दिनै रेसन मोनगोन ना मोना आं मास मोनथामसो जाहैबाय मास मोननै मोनथामसो जाबाय थांनो मोनैया सिसुबारिसिमहालागै थांगोन आं साननैसोनि उनावहाय एसे उसुबिदानि थाखाय थांनाय जायाखै थ' बावहाय दिनै बुंनो गोनाङा बे आरोखि रनजित बसुमतारीजों बा CMजों बेखौ सावरायलायनानै एसे मोजां जायगायाव बा बहाबा हा एसेब्लाबो होनानै दोनोब्ला नोंथांमोननि बे प्रब्लेमा बा बुंजानायनि प्रब्लेमा जोबगौ होननानै आं सानो नाथाय दिनै बिथांमोनखौ बेफोरबायदिनो गोथाङैनो गोथैसो खालामनानै दोनगासिनो दङ दा गोजां बोथोर सफैबाय दैज्लाङाव हाब्रु दैब्रुनो गोबां खस्थ'नि गेजेरजों संसार जानानै थांबाय रिलिफआव थाबायबो दाथ' नै गोजां बोथोर सफैबायना बे अन्थाइ गोरोन्दिङावलाय बोरैथो बे गथ'फोरखौलाय बोरैथो बेफोरबायदि फुथुना दोनबाय थानांगौ जाखो दिनै रनजित बसुमतारी होन CM मोना थसक गाद्दि माबाफ्राव उन्दुना थाब्लाथ' जानाय नङाना मोजां लेबु बिसिनाफ्राव उन्दुना थाबा जानाय नङाथ' बैफोरबायदि CM आबो बै बे जिहेतु सिसुबारियाव थानाय रिलिफ केम्पआव थानाय बिथांमोन बायदियावबो खनसे उन्दुनानै नाय 6 माससो नों हायोब्ला दिनै थाया नङा बिथांमोना जायफोरा रिलिफआव दङ बिथांमोना बेसेबां दुखु खस्थ'नि गेजेरजों दङ CM आ जोंनि BTR नि CM नोंथाङा खनसे बावहाय उन्दुना नायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो थ' दिनैहाय नोंथांमोना बेफोरबायदि मोजां बिसिना बा मोजां माबायावहाय उन्दुना थानायखायनो बिथांमोननि प्रब्लेमखौ नोंथांमोना जेबो मोनथिया आरो बुजिया बिथांमोननि जाखिनि प्रब्लेम बिथाङा मा प्रब्लेमाव गोग्लैदों जायनि जाहोनाव नोंथाङा
एपइन्टमेन्ट लाब्लाबो सोरखौबा सोयो सोरखौबा सोआ मानसिखौ बासि बासिसो सोयो बेखिनि बाथ्राया थ' रन्जित बसुमतारियाबो साननानै बिथाङा सानसे समाव बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावदों बा हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों हारिनि थाखाय बिथाङा म्यानमार केम्पआवहाय थाहैदों टाक्का जायखौ बुङो टाक्का बे केम्पआवहाय दिनै नोंथांमोना थाहैदों किन्तु दिनैहाय बेयाव सोरनि थाखाय थाहैदों नों बै बर' सुबुंनि थाखाय जुदि बे म्यानमार बायदि हाग्रायाव थायाखैबा सोरनि थाखाय थादों ओंखायनो आं सानो रन्जित बसुमतारिया बै बर' सुबुं बा नों बिथांमोननि न'आव मोनजायाखै जानो हागौ नोंथांनि केदार फेदार माबा माबिफोराथ' जोंनोथ' जादोंना बिथांमोननि न'आव जोंनोथ' बिथांमोननि न'आव जोंखौनोथ' जाहोदोंना ओंखायनो आं खावलायगोन रन्जित बसुमतारिखौ बिआर फेरेंगा एक्स एनडिएफबि इएम इउपिपिएल नि नोंथाङा बिसोरनि बारै एसे थाबैनो मोजां सिन्था खालामनाया मोजां नोंथाङा होनो हाया सिएमजों थाबैनो सावरायनानै बेफोरबायदि प्रब्लेमखौ थाब फोजोबनो नाजानांगौ बेफोरखौ फोजोबनो नाजायाब्ला नोंथांमोना बिथांमोनखौनो थगायनानै बा बिथांमोननिफ्राय गोदै बुंनानैनो भट लादों आसि बिमाने टिप्स माबा लादों भट थुना होनानै नोंथांमोनखौ गादियाव फज'दों दिनै बेफोरबायदिखौ नायनो नङाब्लालाय जोंलाय मानिथो सरकार जाखो बेफोरबायदिनो प्रब्लेमखौ फोजोबनो थाखाय नङाब्लालाय मानिथो जोंलाय नोंसोर इउपिपिएलखौलाय मानोथो लाबोनांगौ जाखो बे गादियाव मानोथो जिरायहोनांगौ जाखो दिनै बिपिएफ सरकारा दिनै सालायबाय जाख्ल'बाय माख्ल'बाय थिगै আছে आं मानिदों जाख्ल'बाय बिथांमोनखौ दिनै नोंथांमोना फेजेनबाय थिगैनो दं बिसिमहालागै थिगैनो दङ नाथाय दिनै बे प्रब्लेमखौ बर' रायजो राजानि प्रब्लेमखौ जुदि सुफुंनो गासैखौ सुफुंजोबनो हाया दिनै बेफोरथ' बिराद गिदिर प्रब्लेम ना बेफोरनोथ' रिलिफआव थाबाय थानाया धेमालि खोथा नङा दिनै नोंसोरसो दिनै आराम थानो मोन्दों आराम गारियाव सालायनानै आरामनो सान्दुं गोसाब्ला गरम बोथोरबा दिनै गारियाव एसि जायो नोंसोरो दिनै बिथांमोना गरमाव गरम जानाङो दंफां सिङाव थानानै आगोर मोना न' सिङाव दान्दिसे मोजां सिन्था खालामनानै दान्दिसे रेस्ट लानि खामानि मावना फैनानै बिदि सानबाबो बिथांमोना न'आव जिरायनो हाया ओरैबायदि प्लास्टिकनि न'जों दुंखावजोबो आरो जाय न'आव प्लास्टिकनि न'आव उन्दुबाय थागोन बे मानसिनि देहा कालार एकदम टटेलि दुरबल जायो बेखौ आं बुंलायनांगौ दरखार गैया बिआर फेरेंगायानो मिन्थिगौ हयथ'बा म्यानमारावथ' प्लास्टिकनि न'जों थादोंना थायाखै आं बेखौ बुंनो थाङा खिन्थु बिथाङा प्लास्टिकनि न'आव उन्दुबाय थायोब्ला मा जायो बेखौबो बियो ब्रेनाव दंखायो आरो नलेजाव दंखायो बिहा बेखौ आं बुंबाय थानांगौ दरखार गैया थ' रायजोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि